Hi guys, खुलुमबाय कामेश्वर बर' चेनेलनि जानायखाय बयखौबो फिन खेबसेबाव बरायनाय जाबाय। भिडिअ क्लिपखौ होनानै मिथिखाबाय जानो हागौ रायजो राजा नोंथांमोन। दिनैनि टपिकआनो जाहैबाय जोंनि बर' माहारि एबा ट्राइबेलफोरनो हा पाट्टा राननाय। दाखालिबावसो नुनो मोनदों दां 29 तारिखआव सनितपुर डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय बेलस्रि होननाय जायगायाव हा पाट्टा राननाय जादों। बिटिआरनि चिफ प्रमोद मानगोनां प्रमोद बर' सार बिथांनि दैदेननायाव लोगोसे ढेकियाजुलिनि एमएलए मानगोनां अशोक सिंघल सार बिथांमोननि दैदेननायाव आरो लोगोसे जोंनि बर' फरायसा आफादनि दैदेननायाव गतिके आंनि सोद्रोमा जानानै बिथांमोनखौ रोजा रोजा साबायखर बावहरबाय। दा दुखुनि बाथ्रा जोंबो सनितपुर डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय चटिया समस्तिनि थागिबि ट्राइबेल माहारिफोर गतिके जोंबो मोननांगौ। जुदि ढेकियाजुलियाव जुदि हा पाट्टा होनाय जायो जों चटिया समस्तियाव मानो मोना बे सोंथिया फैयो। गतिके बेखौनो आं सावरायनो नागिरदों जे जोंनि चटिया समस्तियावबो गोबां इदि पुराना एलेका दं। लोगोसे बाखिखिनियावबो कमसे कम 1980 मायथाइनि सिगां खुलिनाय। गतिके बैथिंजाय सावरायनो नागिरदों बयबो मोननांगौ, नाथाय दिनैसिम मानो जायाखै सोंथिया बे। आरो माखासे रेभिनिउ भिलेज दं मोनथाम मोनब्रैसो, बेयावथ' एरालिलगा होननाय जायगा दं मोनसे, बियोथ' 70 बोसोर जाबाय दं। आरो लोगोसे बुगिजुलि दं 1955 मायथाइयाव खुलिनाय, बेयावबो 67 इयार्स जाबाय। आरो इथिंजाय उरिलगा दं, बेयावबो बेसेबा बोसोर जादों, बेयावबो 70नि खमाव जायाखै। होमबा सानना नाय रायजोफोर, बै रेभिनिउ भिलेजआथ' जेब्ला आसामा राजधानी शिलंआव दंमोन बै टाइमावनो जाखानाय, शिलं पास जाखानाय। होमबा दिनैसिम जायाखै, बेसेबां गोबाव बोसोर 67 बोसोर थाबाय, 70 बोसोर माखासेया जाबाय, दासिमबो जों मियादि पाट्टाखौ मोननो हायाखै। बेसेबांबा दुखुनि बाथ्रा रायजोफोर। गतिके जों जुदि दिनैसिमबो बिदिनो थायोबा माबायदि जागोन? जोंनि बर' माहारि हमना ला ट्राइबेलानो जा बयबो जों आबाद मावनानै जाग्रा। गतिके जों गावनि बिथायानो जुदि पट्टा जायाबा एबा पार्मानेन्ट सल्भ जायाबा माब्रै जागोन? जों बेखौनो खावलायो आं। মোৰ এই চেনেলৰ তৰফৰ পৰা অনুৰোধ কৰোঁ যে চটিয়া সমষ্টিৰ সন্মানীয় বিধায়ক শ্ৰীযুত পদ্ম হাজৰিকা দেৱলৈ অনুৰোধ কৰোঁ যাতে আমাৰ ট্ৰাইবেলৰ যিটো 2006 ফৰেষ্ট এক্ট মতে যিটো আমাৰ ট্ৰাইবেলসকলে মাটিৰ পট্টা পাবলৈ অধিকাৰ আছে, যাতে সেই ৰুল মৰমে গতিকে আপুনি অতি সোনকালে আপোনাৰ ট্ৰাইবেলসকলক যাতে পট্টা দি এই সমস্যাটো সম্পূৰ্ণভাৱে যাতে সমাপ্ত কৰে সেই মই অনুৰোধ কৰোঁ। আৰু লগতে আমাৰ যিসকল পঞ্চায়তৰ আউট পঞ্চায়তত আছে সেই সকলোকে যাতে অতি সোনকালে আপুনি অন্তৰ্ভুক্ত কৰে সেইবাবেও মই আপোনাৰ ওচৰত বিনম্ৰভাৱে অনুৰোধ কৰোঁ। গতিকে बेखिनियानो रायजोफोर। गतिके आं रायजोफोरखौ खावलायो जाहाथे आंनि चेनेलखौबो जाहाथे बयबो सापर्ट खालामो, जाहाथे पाब्लिक सापर्ट खालामबासो आं दावगानो हागोन। गतिके आंनाव पाब्लिक सापर्ट जथेस्थ नांगौ। गतिके आसा लाखिबाय जाहाथे बयबो आंखौ भिडिअखौ नायनानै जाहाथे सापर्ट खालामो, जाहाथे आं गावनि हारिनि थाखाय एबा ओनसोलनि थाखाय मोजां खामानि मावनो हायो। आरो लोगोसे जायफोरा आंनि भिडिअखौ जोबजासिम नायबा बिथांखौबो रोजा रोजा साबायखर बावबाय। आरो जायफोरा दिनै नायदों आंनि भिडिअखौ प्लिज अननानै नोंसोरो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम, अब्लासो आं दावगानो हागोन। पाब्लिक सापर्ट मोनबासो आं जाहाथे हारिनि आरो एबा ओनसोलनि थाखाय मोजां मोजां खामानि मावनो हागोन। गतिके आसा लाखिबाय निश्चय नोंथांमोना आंखौ सापर्ट खालामगोन। आरो बे भिडिअ बानायनायाव जुदि आंनाव माबा मोनसे गोरोन्थि जादों हयथ' गावनि बर' माहारिनि इउटिउबार होननानै आंखौ निमाहा होगोन होननानै आं मिजिंथिबाय। आरो लोगोसे रायजोफोर भिडिअखौ जेसां हायो शेयार खालाम, लाइक खालाम, कमेन्ट खालाम, जाहाथे सारा आसामाव नुनो मोनो। थ' दिनैनि ब्लगा बेसेनोसै, बेयावनो फोजोबनोसै।